हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे बयखौ बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलआवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर दायो बे भिडिअनि सायाव नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर प्रिया एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायावहाय आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों। जाय शर्ट मुभिनि मुङानो जादों खांखिला गोफार। नोंथांमोनाथ' बयबो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर, पार्ट बाय पार्ट आरो बिथांमोना रिलिजबो खालामनानै होबाय थाखादों। आरो लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों प्रिया, रैसु, जयन्त बसुमतारी, प्रेक्टिकेल, दैमु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभियाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो प्रिया एन्टारटेनमेन्टनि गुबुन मोनसे चेनेल फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नोंथांमोना बयबो पार्ट बाय पार्ट नायखादों नङा होमबा लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 11सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। थ' आरो लोगोफोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि दायो पार्ट 12खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै, माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 12आ दाखालि बावैसो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय बयबो थांनानै नोंथांमोना नायहैदो लोगोफोर। थ' आरो लोगोफोर सोर सोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 12खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 12खौ नायखांनायनि उनाव पार्ट 13खौ दायो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? नोंथांमोना जुदि नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि पार्ट 13खौबो बिथांमोना थाबैनो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो लाबोबावगोन। थ' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फुल मुभिफोरनि शर्ट मुभिफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।